नैबे गगामुग ओनसोलाव फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों माने सोरगोआव मानसिफ्रा थांफेराखैब्लाबो दिनैहाय आन्दाज खालामनानै सोरगोआव फैनाय बायदि मोनदों आरोखि थारमाने जायगाजों लोगोसे बिथांमोननि आलासि सिबिनाय मानसि बुजायनाय लोगोसे बिथांमोननि प्रग्राम अर्गानाइज खालामनाय जे गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसाजों लोगोसे गगामुग हारिमु आफाद बिथांमोना जयैनो मोनसे लोगो नांनानै बे रंजालि बैसागुनि मुङाव फोरबोखौ खुंदों बे समाव आंखौबो लिंहरनाय हिसाबै दिनै बिथांमोननि दृश्यखौ माने नुफैदों आङो ओरैबायदि मोजां बेखौ 15थासो जाबाय खोमा आरो दंबावो मथा मथि मे 15 थारिखसिम लागै आरोखि दंबावो दिनैनि बे गगामुगआवहा नोंथांनि प्रग्राम लानाया बेसेबां नाम्बाराव दं बेयाव मथा मथि 15 नाम्बाराव दं आरो नोंथाङा हारिमुआव आगान होनाय बेसेबां हारिमुआवथ' आगोलाव आङो गोबावसैमोन एसे उन्दैनिफ्राय आं गायोमोन खिन्थु फरायनाय समाव माने असर मोनामोन अब्लाबो आङो फिसा फिसा ओरैनो माने गोथै बांग्राफोर थालाबायोमोन आरोखि गोथै बांग्राफोर फिसा फिसा आरोखि बिदि होनोमोन आं दा कर'ना भाइरास जादों लकडाउन 2019 बेनिफ्राय जों मानसिफ्रा खालाव खासाव जाजोब्बाय रायजोफ्राबो बरिं जाजोब्बाय बिथांमोनखौ मा खालामनानै खुसि खालामबावनो मा खालामबावगोन बेखौ साननानै जोङो माबा मोनसे बुद्धि साजायसै होननानै जोङो सर्ट मुभिखौ खालामजेनबाय आरोखि सर्ट मुभि खालामनानै दा नैबे खेथ्रआव माने साक्सेस जाजोबाखैब्लाबो जास्ट सामायन' 1% एसेबाबो साक्सेस जानाय बायदि मोनदों आरोखि बे सर्ट मुभियाव हाबनाया सर्ट मुभियाव जाम्बा सियानाव मोनसे माबा दं आरोखि डायलग दङ सासे आन्दार राजुसो एक्टरखौ सिनायखायो गसाइगावनिखौ बिथाङा आंनाव फैदोंमोन आरो फैनाया ओरैहाय माने आंनो LIC जासिबायनो बिथाङा LIC एजेन्ट होमब्ला आङो ओंखाम जाखानानै उन्दुबाय थादोंमोन बे समाव बिथाङा फैदों आरो फैनानै आंखौ होनदों माहाजोना नोंथाङा नामा होननानै आरोखि आं नंदों थारमाने ओइ बहा माहाजोनब्रा थेर सोलियो आरोखि बे आरो खोथाया औ गगामुगनि रायजो राजाफोरखौ आङो बैसागुनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे बे गगामुग ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफ्रा जाहाथे गावनि साननाय हनायफ्रा जाफुंथों लोगोसे बिथांमोना गावनि लाइफआव गावसोरनि एम्सफोरखौ जाफुंहोदों उन्दैफ्राबो गिदिरफ्राबो माने लाइफआव जाहाथे साक्सेस जादों लोगोसे सिरु सिथाय थांनानै थानो हाथों लोगोसे बेबायदिनो जोंनि जे बर'नि हारिमु बेखौ बोसोरै फालिलांबाय थानो हाथों बेखौ आसा खालामदों गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि बेचेलर अफ डिजाइन मास्टार अफ टेक्न'लजि मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन